गिबि गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरग्रोबाय आरो आंनि नैबे बर' इसानखान्थि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। आं दिनै नैबे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाबाय मा मोनसे टपिक जाय माने टेट सिलेबासाव दङ बै टपिकनि सायाव आं एसे बुंनो थाखाय बे भिडिअखौ बानायबाय। मानो होनबाथाय बै टपिकनि सायाव गासैयाबो एसे गोनो गोथो जागासिनो दं दे बेयाव माबायदि सोंथि जानो हागौ, माबायदि सोंथि फैगोन बै टपिकखौ लानानै। अब्लाथाय अबे मोनसे टपिकनि सायाव आं सावरायनो थांगासिनो दं। आं टपिकखौ खेबसे खोन्थिनानै होदों सिलेबासनिफ्राय। दिनै आं जाय टपिकनि सायाव खोथा बुंनो थांगासिनो दं बे जाबाय इन्टिग्रेशन अफ आईसीटी इन टीचिंग मैथमेटिक्स आरो बेनि सिङाव गोग्लैनाय टपिकफोरा दं इम्पर्टेन्स अफ आईसीटी इन टीचिंग मैथमेटिक्स आरो मोनसेया जाहैबाय इउज अफ आईसीटी इन टीचिंग मैथमेटिक्स। अब्लानिया बेयाव आईसीटी होननाय लोगो लोगोथ' बेयो मा कम्पिउटारावनो गोलैखागोन नालाय, इनफरमेशन कम्युनिकेशन टेक्नोलॉजी बियो। थ' बेयाव कम्पिउटारनि सायाव बेस खालामनानै खायसे माने सोंथिफोर फैगोन आरोखि। जेन'बाथाय ओरैबायदि सोंथिफोर थानो हागौ जे हमना ला जोङो एक्सेलाव जिथु एमएस एक्सेल दङ, बै एक्सेलाव मा खालामनो हायो खायसे डाटाजों बानायनो हायो। ओमफ्राय डाटा खालामनो हायोब्लाथाय अब्लानिया बै डाटाफोरनि जिथु दाजाब गासैखौ बानायनो थाखाय मा फर्मुला बाहायनांगौ बै फर्मुलाखौ सोंनो हागौ। जेन'बाथाय नोंथाङा डाटा मोनसे सेभ खालामनोब्लाथाय मा सेरनांगौ मा सेरनांगौ, जेनेबा कन्ट्रल एस ओरैबायदि थायो नालाय, जेनेबा बेफोरनि सायावनो सोंथि फैलाबायगोन बेयाव बांद्राय दाजाब दानख' सानजाब राननाय बेफोरबायदि जेबो सोंथि फैनाय नङा बेनि सायाव। थ' नोंथांमोना बेखौ नोंथांमोना जुदि गाइड नायबाय दंबाथाय, गाइड बिजाबफोर नायगासिनो दङब्लाथाय अब्लाथाय बेयाव हयथ' मोनखादों नोंथांमोना। आरो बेखिनिखौ फरायबानो जथेस्थ' जागोन। बेयाव आरो दाजाब दानख' माबा सोंथि फैगोन होननानै नोंथांमोना सानलायनो गोनां गैया। बे टपिकनि सायाव आङो जेबो भिडिअबो बानायखायाखै, मानो होनबाथाय आंहा बेनि सायाव बांद्राय माने नट्सबो आंनि खाथियाव गैखायामोन, बेनि मेटेरियल्स आंनियाव गैया। नोंथांमोना जुदि हम बिएडआव माने सरि नोंथाङा डिएलएड बानायदोंबाथाय डिएलएडआव जुदि माबाफोर मोनबोदोंमोनबाथाय बैफोर नट्सफोरखौनो एसे फरायफिनबानो जाबाय, बेयावनो थाहैगोन। आरो जुदि नोंथांमोना जुदि बिएड बानायदोंबा डिएलएड बानायाबालासिनो बिएड बानायदों अब्लाथाय बिएडआवबो मोनगोन नोंथांमोना जुदि मेथ्सखौ स्पेशल साबजेक्ट लादोंब्लाथाय। आरो जुदि स्पेशल साबजेक्ट लायाखैबाथाय हयथ' मोनाखै नोंथांमोना बेखौ आईसीटी इउज अफ आईसीटी इन मैथमेटिक्स बेफोरखौ। नाथाय जुदि मेथ्सखौ स्पेशल साबजेक्ट लायोब्लाथाय खिन्थु बेखौ मोनो। आंबो जेब्ला बिएड खालामदोंमोन होमबाथाय आङो मेथ्सखौ स्पेशल साबजेक्ट हिसाबै लादोंमोन आरोखि, माने मेथड साबजेक्ट हिसाबै। होमबाथाय आं एसे मोन्दोंमोन। ओमफ्राय उनाव बे नटफोरखौ आं खिन्थु मोजाङै दोनाखै आरोखि। ओमफ्राय उनाव दा बेफोर नटफोराबो गोमालांबाय, नङाब्लाथाय बेफोर मेटेरियल्सफोरजों माबा मोनसे हेल्प खालामनो हागौमोन खोमा आंबो। नाथाय आरो समाबो खमखा आंहाबो। बेनिखायनो नोंथांमोना जिखिनि नट्स नायबाय दं बेखिनिखौ नायबाय थाबानो मुलाम्फा जागोन होननानै आं सानो। बेयाव आरो जेबो दाजाब दानख' सानजाब राननायनि जेबो बेफोरबायदि सोंथि गैखाया बेयाव नोंथांमोना जेसेनो फरायगोन एसेनो हागोन आरोखि। कम्पिउटारनि सोमोन्दै जेसे फरायगोन, जिखिनि बेसिक कनसेप्ट दङ कम्पिउटारनि सायाव, आईसीटीनि सायाव, बेखौ नोंथांमोना मोजां फराय, बेनि सायावनो सोंथि फैखागोन बियो। बेनि सायाव जेबो गिनो गोनां खोथा गैया। जायखिजाया आंनि बे चेनेलाव बे टपिकनि सायाव जेबो आरो मा फैनाय नंला, भिडिअ फैनाय नङा। जायखिजाया आङो मेथ्सखौनो फोरोंगासिनो दं नालाय, मेथ्सनिनो खायसे टपिक दङ, आं बेफोरनि सायावनो भिडिअखौ होबाय थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेखौ नोंथांमोना हयथ' मुलाम्फा जाखाथारगोन बेजों। आरो आं जिखिनि टपिक नोंथांमोननो दा फोरोंना होबाय बेखिनिजोंनो नोंथांमोना खिन्थु मेथ्सखिनियाव पास खालामनो हागोन होननानै आं सानखाबाय आरोखि। मानो होनबाथाय आङो जिबायदि होखादों माने एकदम कनसेप्टखौ हानायमानि आं होजोबखादों आरोखि जिखिनि फोरोंदो। ओमफ्राय उनाव हयथ' मथा मथिथ' कम्पिउटारखौ गारनानै बाखिखिनियाथ' 90% खिनिखौ होनाय बायदियानो जाखादों आङो। थ' नोंथांमोना बेयाव मोजां रिजाल्ट खालामनो हागोन होननानै आं आसा खालामखाबाय आरोखि, मेथ्सखिनियाव खमसे खम। ओमफ्राय बाखिखिनिखौथ' हाखागोनानो नोंथांमोना। थ' नोंथांमोना जायखिजाया नैबे आईसीटीनि थाखाय जिखिनि गाइड बुकफोर बायदो बे गाइड बुकफोरनिखौनो मोजाङै फराय, अब्लानो साक्सेस जागोन होननानै आङो मिजिं थियो आरो। आंनि मोनसे फोथायनाय जे नोंथांमोना बेखिनिजोंनो साक्सेस जानो हाखाथारगोन आरोखि। थ' आं दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। आङो दा आरो दसे उनाव माने मेथ्सनि भिडिअ बानायलायनोसै। ओमफ्राय उनाव दिनै आङो दुलुरनि सायाव भिडिअ बानायगोन, स्फेयारनि सायाव। आरो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय।
भिडिअआ जोबनाय लोगो लोगोनो एडिट बानायनाया जोबनाय लोगो लोगोनो आं बेखौ आपल'ड खालामगोन। थ' नोंथांमोना चेनेलखौ नायलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय आरो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आङो दिनैनि नैबे भिडिअखौ सर्ट मोनसे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।